Hello, bयखौबो स्नर फिन खेबसे बरनाय थाबाय ओमफ्राय नोंथांमोनजों आङो बैसागुखौ जोंनियावहाय माबायदि रंजादों बेखौ दिन्थिलांगोन बैसागु रंजानो थांसै जोंहा लोगोफोर नै देलायबाय बेलासि आरोना मोसागासिनो माखासेफ्रा दा बेखौनो जों लोगो हमहैसै ओमफ्राय मोसाहैसै आरो नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ बैसागु जाखायो Baria, coba. Masa aku bisa golek? Lada. Mana? Lada, lanangkau. Lada. Nên không mình bela, em rồi mùi jana dudla thấy mà jana nấy lang thấy sai đêm, để cái đi thằng jana, cái mang lại nên sani mano. Happy Baisagu, logofer. Pasti, asyik kamu kan berapa saja. Happy Baisagu, yo. Bye, jadi saya mesan saya logofer. Deh. Ayo mulai malai deh Baisagu nih harmonium lanan ramne biasa biar diserung sana kok biar diserung sana go kan dam nanga dek dam musai malai manusia nih bisa malai ram boroni dam juga musadeng Baisagu Baisagu normal sih. Subscribe, dikubikan. Bau thangde. Gana zapan aku na yun. Baisagu ni nuai. Ayo, eksa apa sih? Hoख्लायनोसै नै बैसागुनि माइब्रा लोंनानै खर' सानाया खाराखै लोगोफोर बेखौ लगायनानै जानोसै गोथावनो एसे स्रां मोनलाबायथोंसै देहाफ्रा थांलायबाय मालाय सासे बेरायनो मेला थांबाय मेला सैथुपुर मेला ओमफ्राय सैथुपुरावदि फुजानि थाखायसो मेला ओमफ्राय दुगैयाबो लोबाबो ओरैनो थाङो लेबु हानानै लाग्रोसै लोगोफोरनो Ayah saya libur. Sampai pido. Para ros kaya libur isi. Sasa na. Pak labai di balu nan jangan isi sang mana ni. Mat hai si tu ikan libur ni si luka. Hai kam luka bisa saja. जौ लोंग्राफोर फैनायानो रेस्ट गैयै उन्दुनोनो मोना आरोना
दसे एसे उन्दुहांबाथाय मानसि फैयो उन्दैफोर बिदिनो दल मोनब्रै मोनबासो खारोना उन्दैफोरनि माखासे बिदिनो एसे बुरि हाबा जानायफोरनि माखासे सेंग्राफोरनि माखासे बे बोरायफोरनि माखासे दल मोनब्रै मोनबासो दं खोमा दिनैहाय फैसा मागिदों आरोना बयबो फैसा मागिनानै मालाय माबा जायो नालाय बेदर खाजि जायो बायदिसिना जायो सामब्राम गुफुरखौ एसे हानानै सिफ्लेनोसै आङो बानलुखौ सिफ्लेनोसै हाना लाबाय आं देबखौनो आयु बानलु मैगं गोसालाय जानो नङा दा गोखै लेबु जानोसै सामब्राम गुफुर होबा आराम मोदोमो मोनसे जाग्रोसैलां बानलु लाबाय सामब्राम गुफुर लाबाय माबायदि गोखै स्रां मोनखायो थरसे जाबानो हाथायानो मोनसेसो बिदि गोखै जाबानो खैयो खैजोबबायनो आयै जाफैदो नै गोखै अरनो हाया बेदर जानो हानाय नङा बेदर हाथाया एसेयावनो खैयो फाग्लासो मन नांगोनसो थैबाय जायाखैना नै हाथाया खैलाजोब्बाय दानो जाबावनोलै हाथाया नखल जाजोबखोना माखोथाय आसुरितसो मोनबायलां मोनब्रै मोनबाल'सो लोंजादों हाथाया ओरैबायदि खैबाय जानो हागौला अरनो हाला हाथायानो ha wadah gokhै enggak ada sesaran mari एफा बिदि गोखै जालाबाय होनबा हाथाया अरनो हाला नै दं आरो दं नङाबा बेफोरो है हाथाया नखलि जाबाय आरोना जेखौ दसे थाना जानोसैलां दाबो दं नै